हाग्रामा महिलारि खाम्फा बरगयारि बिथांमोनहा गोसोबा बड'लेण्डआव सान्थि खालामनो हागौमोन नाथाय बिथांमोनहा गोसो गैयामोन गावबा गावनिल' थानो बिसोरो गावबा गावनि रां खामायनाय गावबा गावनि संसार जानाय आरो माहारिया मा जादों मा गैदों बेफोरखौ नायनो सम गैयामोन गोबां लिडारफोर दङ जौ जुवाजोंनो गोदोनानै थायो दा बेफोरबायदिखायनो लामा नांगौना जाम्फै नांगौना दालां नांगौना स्कुल नांगौ बे खोथाफोरखौ बिसोरो साननो हायाखै दा बेनिखायनो एबार खेबसेयावनो 67टा जोंहा पोलिं बुथ दङ भट होनो थाखाय खनसेयावनो 67टा लामा चिरां दराव जानो खनसेयावनो 40टी लामा जानो थांगासिनो एक बारते 67टा रास्ता चिरां दुआरो बदले गई আছে ইতিমধ্যে আমার এমপি কইব আপনাদেরকে অরুণোদয় পাওয়া নাই তবে অরুণোদয় পাবো রেশন কার্ড কিনে করে পাওয়া রেশন কার্ড মানে কি দেবো রেশন কার্ড মানে যাই রেশন কার্ড বানাতেই আমরা সবাই देरहाखांनायनि उननि बाथ्राया आलदा दा जोङो इलेक्सन सिगां रायलायनायनि बाथ्राया आलदा दा दिनैनि सारि तारिख जोंनि जयन्त बियो 99% बाथ्राया रोखा लाइनाव मोनबाय थादोंमोन गलकिपारबो गैया बेगदारबो गैया कन्सिलारबो जोंनि माने जयन्त बसुमतारी केप्टेनशिपाव जे दं बे टीमावहाय जोंनि जे मेनेजार बे जाबाय बिथांनि जि मेनेजमेन्ट बिथांनि जि लिडारशिप बेवहाय जेरैबायदि टीम बानायनाय जादों बे टीमाव जोंहा गलकिपाराबो मजबुत जोंनि गल माने बेगदाराबो मजबुत गल सोग्रायाबो जोंहा दिनैनि तारिखआव जोङो जेसेबां गोसो एसेबां जोंहा डिफेन्डनि गलकिपाराव जों आसारा बेबायदि जानांगौ गतिके बेवहाय जोंहा गोनो गोथो सार नोंथांमोननि हाग्रामा महिलारिया गावनो गोसोआव बबे रायजो राजाफ्रा माने मिथिङाव फैसा लानानै बेनाव थांनायखौ फैसा होनांगौ साफा सानै थांदों जोंनि खोथाया जाहैबाय मा मिथिङाव रायजो जानाय माने मोजां मोननानै देरहानो आरो जोङो सान्थि बिबाय जोङो आन्दलन गैला जोंनाव जि दा गोहो दङ बे गोहोखौनो मोजाङै बाहायनानै भारत सरकार आसाम सरकारजों मोजां सोमोन्दो लाखिनानै बै जे विकसित भारतनि कल्पना बेजों जोंहा खामानि मावनांगौसो जों खामानि मावबाय थादों फिसा फिसौ बाथ्राखौ लानानै साननाय जादों सार खाम्फा बरगयारि बिथाङा बिटिसिखौ बिटिएफआसो सोरजिदों होनना बुंबाय थायो सार बेनि सायाव मा बुंगोन सार बिटिसिखौ थारैनो सैथो नङा बिटिसिखौ 2003 मायथाइयाव बेखौ बिएलटिआ सोलिदों बिपिएफआथ' राजनिति उनावसो जोनोम जानाय नङा होमबा बेखौ बिएलटिआ जन्म बेखौनो जोंबो एबसुस थानाय समाव बयबो फरायाखै सोर बुंदों जे एकर्डआ गाज्रि सोर बुंदों बे हाग्रा महिलारि खालामाखै होननानै सोर बुंदों जोंहा खाम्फा बरगयारि खालामाखै होननानै जों बुंदों जे बयबो मोजाङै मोजां एकर्ड जोंथ' दिनै सुबुङाखै गतिके बे एकर्डआ जि दं बेनो दं दा जों बिटिआर एकर्ड खालामदों बे एकर्डनि एरिया बारायबाय बे एकर्डनि गोहोआव बारायनांगौ डिपार्टमेन्टफोर बारायनांगौ बे बारायगासिनो बेहाय माथो गोरोन्थि दं जेला एकर्डआ जादों हाग्रा महिलारि विटनेस दं खाम्फा बरगयारि गासिबो बिपिएफनि नेताफ्रानो मोजांखौनो मोनाखै गावसोर मोजां मोननाय समाव मोजां गावसोरा माने गाज्रि मोननाय समाव गाज्रि बेथ' मा रोखोमनि नेतानि भाषण जानो हायो बेखौथ' रायजोफोरा बुजिखानांगौ गतिके बेफोरखौ लानानै खरस जानांगौनि खोथा गैया रायजो राजाफोर बेखौ मोजाङै बुजियो
बयबो मोजां सान्थि मोनबाय गोजोन फैबाय बयबो दिनैहाय NDP एबसु ज' लोगो नांनानै जाथि दानायखौ खेवबोबाय दिनै जाथि दानायल' नङा खाथि खाला थानाय बिभिन्न जाथि जनगोष्ठी दं बेफोरखौ जोङो लानानै थांनानै 35 लाख मानसिफोरखौ जोङो एसे मोजाङै जोङो आरो जों बिराद बुरजा जोङो अरुणाचलनिफ्रायबो बांसिन सिक्किमनिफ्रायबो बांसिन सा सानजा भारतनि जेसेबां रायजो दं बेयाव बांसिन जोंनिया नाथाय जोंना काउन्सिल दा बे गोबां माखासे चेलेन्जफोर दं थेवबो जोङो दिनै खामानिखौ मावगासिनो दं मावलांबाय थागोन दाथ' बिराद सान्थि बिजेपनि दिनावसो गोदोना सोरनाय थासारिखौ जों गोबां जायगायाव दावराव-दावसि बुथारलायनायसो थासारि दंमोन बेलट माने बक्सखौ बोखांनानै दैखराव गारनाया बिजेपनि दिनावसो जादों दिनै जोंनि दिनावथ' गणतान्त्रिक भाबै बयबो बाहागो लानो हादों दिनै गासिबो राजनितिक हान्जाफ्रा बयबो बाहागो लादों दिनै 12 जन व्यक्तिया दिनै लकसभा जोंनि लकसभा नमिनेसन बयबो फ्रि बयबो माने बाथ्रा फ्रिलि दिनैहाय माने इलेक्सन केम्पेइन खालामो बेनाथ' गणतन्त्र दं आरो जों बेखौनो लुबैदोंमोन दा बेखौ जोंनि समाव मोनदों बेफोरनि दिनावथ' मोनाखै गतिके दिनैहाय खुनु बुलाय सोलायनि बाथ्रा गैया बयबो बाहागो ला गणतान्त्रिक भाबै रायजोफ्रा जायखौ मोनगोन दा जोङो UPPL हान्जाया सरकाराव दङ बिजेपिखौ लानानै जोङो सालायबाय थादों सान्थि मोनदों जौगानाय खामानि मावगासिनो दङ दिनै आइजोफोरनि जौगानाय खामानि मावगासिनो दङ न'खर जौगानायनि थाखाय आसानि लानानै खामानि मावगासिनो दङ बेखौ रायजोफ्रा मोजां मोनदों गतिके UPPLनि दैदेननाय प्रमद बर' सारखौ मदद माने जोंनि गेजेराव माने थार जाथाया बेनो जादों गेलेनायखौ मोजां मोनग्रा एबा गावबा गावनि गथ'खौ पेन्सिल सिलाट मार्शल आर्ट्सनि गोख्रों गेलेगिरि खालामनो सानग्राफोरनि थाखाय मोजां खौरां। चिरां जिल्लानि सापागुरि पेन्सिल सिलाट मार्शल आर्ट्स एकाडेमियाव मुं थिसननाया सोलिगासिनो। नोंथांमोना नोंथांमोननि गथ'खौ सापागुरि पेन्सिल सिलाट मार्शल आर्ट्सनि एकाडेमियाव मुं थिसननो हागोन। फोरोंनायनि जायगाया जाबाय सापागुरि लावज्रिपारा दगरपारा गेलेग्रा फोथार आरो बेरांगाव हास्रावबारि। मख'जाथाव दि सापागुरि पेन्सिल सिलाट मार्शल आर्ट्स एकाडेमिनि सोलोंसाफ्रा गुबुन गुबुन जायगायाव गेलेहैनानै जाफुंसारदों। नोंथांमोनाबो नोंथांनि गथ'खौ सापागुरि पेन्सिल सिलाट मार्शल आर्ट्स एकाडेमियाव मुं थिसननानै पेन्सिल सिलाट मार्शल आर्ट्सनि आखा-फाखा गेलेगिरि खालामदो। सापागुरि पेन्सिल सिलाट मार्शल आर्ट्स एकाडेमि।